Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा big update Assam पुलिसनिफ्राय गोदान official notice आउट जादों दा बे मानि थाखाय फैदों जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन आरो लोगोसे एसएलआरसि एग्जामनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन बेनि सायाव गोबां कमेन्ट्स खालामदों दा मोनसेल' बाथ्रा जेबो अफिसियेलि आपडेट गैया नाथाय गोबां सोर्सनिफ्राय नोंथांमोना खोनादों जानांगौ 15 अक्ट'बराव रिजाल्ट होगोन होननानै नाथाय बे अफिसियेल आपडेट नङा जेब्ला अफिसियेल आपडेट फैगोन अब्ला नोंथांमोनजों थाबैनो शेयार खालामगोन जास्ट नोंथांमोना नेथ'दो दा लोगोफोर दानिया बे एग्जाम कन्डाक्ट खालामनायनि मोनसे गोदान अफिसियेल नटिस फैदों आसाम पुलिसनिफ्राय जों बेखौ डाइरेक्ट पिडि फाइलखौ आं लाबोबाय दा बेनिफ्राय लास्टआव जों अफिसियेल साइटआव थांगोन दा बेयाव जोंहा माखासे रिलिज जादोंमोन हमना ला आसाम पुलिसनिफ्रायनो जेरै एपिआरअ बेनिफ्राय राइडार्स दंमोन बेनिफ्राय मेसेन्जार दंमोन बेनिफ्राय कारपेन्टार दंमोन आरो इउबि दंमोन दा बेनि काट अफ फैथारसिगोन आरो दा बेखायनो सेबाय एग्जाम कन्डाक्ट खालामनो थाखाय रेडि जाबाय मोनसे अफिसियेल नटिस खालामबाय आरो दा बेनिफ्राय रिटेन एग्जामा 45 माल्टिपल चॉइस टाइपनि कुइसन थागोन आरो मोनसे हाबा नोंथांमोना 1 नाम्बार मोननाय जागोन दा लोगोफोर बेयाव नेगेटिभ मार्किं गैया दा बेखौनो सेबाया बेयाव मोनसे मेसेज खालामदों जे नोंथांमोना माखासे डिटेल्स फैसिगोन आरो दा नोंथांमोना माखासे रिटेन एग्जामखौ होनो मोनसिगोन आरो बे एग्जामनि डेटखौ दासिमबो फिक्स खालामाखै जेब्ला एग्जाम डेटनि फिक्स जायो अब्ला एसएलपिआरबिआव मोनगोन दा बेनि सिगां काट अफ फैग्रोगोन आरो दा फिजिकेलनि काट अफ फैग्रोगोन आरो फिजिकेल काट अफ फैयोब्ला जायफ्रा नोंथांमोना एलिजिबल जाबाय एग्जाम थाखाय एक्सट्रा एडमिट मोनगोन आरो लोगोसे डाउनलड खालामनानै एग्जामखौ नोंथांमोना मोननो हागोन स' बे लास्ट उइकआव जानायनि चान्स थागोन नोंथांमोना अक्ट'बर लास्ट उइकआव बेखौहाय एग्जामखौ मोननो हागौ दा बे कुइसना क्लास 8 फार्स्ट लेभेलनि कुइसन दानाय जागोन आरो बेयाव काट अफआ बेसेबां थाङो उननि बाथ्रासै हमना ला 70 75 68 बेबादि रोखोमनि थांनो हागौ दा जेब्ला थाङो अब्ला नोंथांमोननो आपडेटखौ लाबोबावगोन दा बेखायनो एसएलपिआरबिआव फैनाय लोगो लोगो जों बेयाव अक्ट'बर 14नि आपडेट बेयाव क्लिक खालामब्लानो नोंथांमोना नैबे गोदान अफिसियेल नटिसखौ मोनगोन आरो दा जायखिजाया लास्ट उइकआव एग्जाम जानायनि चान्सआ थागोन बेनिफ्राय एडिआरइ एग्जामनि रिजाल्टआ माब्ला होमारगोन जेबो अफिसियेल नटिस गैया दा खायसे खायसे चेनेलाव होदों जानांगौ माखासे सर्सनिफ्राय लानानै नाथाय लोगोफोर जेबो अफिसियेल नटिस गैया जेब्ला फैगोन नोंथांमोनजों थारैनो शेयार खालामगोन